खुलुमबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिगाङावनो बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 30 मार्च 2020 मायथाइ। नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलाङो। मैया समबारखालि फुंबिलियाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल पुलिस आउटप'स्टनि सिङाव थानाय रिफु रिजार्भ हाग्रा ओनसोलनिफ्राय हरखाबै गोबां बिबांनि हाथियार बोखांनो मोननाय जादों। गं 3 AK-56 राइफलजों लोगोसे गं 3 मेगजिन, गर 152 राउन्ड गोथां गुलि आरो 1 बस्ता माइरं, थाव, बानलु आरो जोमग्रा कम्बलफोरखौ मोननाय जादों होनना पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिटिसिनि IGPLR बिष्णुया क'क्राझार जिल्ला पुलिस बिबानगिरि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बुंबावो दि सुलुंनिफ्राय खौरां मोननानै क'क्राझाराव उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभानि दैदेननायाव हानजासे पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गोदानै जोनोम जानाय हाथियार हमग्रा हानजा NLFB नि हाथियारफोरखौबो दैखांनो हायो होनना रोखा बुंथियो। हाग्रामा महिलारिया तामुलपुर बियाबनि रंजा खुंगुर बसुमतारीनि जानानै मेल खुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे खेबाव कंग्रेस दोलोनि दैदेननाय महाजन सरकारा दिसपुराव फैयोब्ला गरखा हारिनि थाखाय आलादायै काउन्सिल दाफुंनायनि बाथ्रा बुङो। लोगोसे मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो थाखाय नाजाथाबदों आरो सरकाराव फैयोब्ला बेखौ नाजाथाबगोन होनना बुंदों। BJP दोलोनि सासे मावथि बैसोगोरा आइजोनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। साना बेंगलाव सेथि खोलोबनि बिधान सभा बिसायख'थियाव गोबां हिंसायारि जाथाय जानानै थाङो। साना बेंगलनि 24 फाराकान्द जिल्लानि ओनसोलनि थागिबि निकिता 85 बोसोर बैसोनि बैसोगोरा आइजोखौ हेंथा दोलोनि दुथांफोरा बुथारदों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय रबिबारखालि उदालगुरि जिल्लानि पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं नासनसालि गामिनि अमल बर'खौ सिनाय मोनै दुथांफोरा गाज्रि रोखोमै जखम खालामनायखौ मुरमेला प्राइमारि BPF आफादगिरि कुलेन बर' आरो प्राइमारि बिसायख'थि फोसावदिं आफादनि आफादगिरि दिजु बर', मिरु BPF आइजो गांखंनि CWC सोद्रोमा जयमती सोरगियारिया जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। फोसावदिं मावख'आव जथुमनाय खौरांगिरि मेलजों जाथायखौ सोंखारिनायजों लोगोसे गावजों गाव एना एनि जानायखौ लाबोनो नाङा होनना बुङो। लोगोसे रायजो राजाखौ 12 नं उदालगुरि बियाबाव BPF बिजाथि बारग' मन्थ्रि हिरन दैमारिनो भट होना देरहाहोनांगौ होनना खावलायो। क'क्राझार प्रेस क्लाबआव खुंफुंनाय इउनाइटेड खृष्टान फरामनि खौरांगिरि मेलाव खृष्टान फरामनि गाहाय लिंथुमगिरि कादेश दैमु मसाहारिया थोंजोङै UPPL दोलोखौ मदद होगोन होनना बुङो। गावसिनि दाबिफोरखौ UPPL दोलोआ मावफुंना होगोननि आसायै बिथांमोना UPPLखौ मदद होगोन होनना थांखि लादों। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानो हमदों। बे समावनो कंग्रेस आरो BJPनि स्टार केम्पेइनारफोरा आसामाव दावबायफैबाय थानायखौ नुनो मोन्दों। आरोबाव कंग्रेस लिडार राहुल गान्धी आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामाव दावबायफैगोन। राहुल गान्धीया दिनै सिलचराव आरो मदिया 1 एप्रिलखालि क'क्राझाराव दावबायफैगोन। BJP इउनियन टेक्सटाइल मिनिस्टार स्मृति ईरानीआ नलबारीनि बरबाग आरो धुबरीनि गौरीपुराव दावबायफैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय होनना। गोजोन्थों।